लोगोफोर फिन खेबसेबाव आंनि इउट्युब चेनेलाव बयखौ बरायनाय थाबाय। आङो दायो आंनि लोगोनि हाबायाव थांनो नागिरदों आरोना, स' बेखायनो भिडिअखौ जोबजासे नायलांनो नाजादो आरो जायहा आंनि भिडिअआव इन्ट्रेस्टेड दङ बिसोरो लाइक बाटनखौ थुनानै गालां, आरो जायहा इन्ट्रेस्ट गैया नायाबाबो जेबो नङा आरोना। दायो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जायहा आंनि इउट्युब चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आं गुरै खावलायगोन जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालाङो। स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो। फाइनालि गाइसमोन ओंखारबाय नै। Oh, thank you.
थामनिलाव सिगां बेखौनो होगोन। गारि सालायनायाव प्रब्लेम मोननानै बेखायनो फुल साउन्ड होदोंमोन, बेखायनो बेयाव रायलायनाय जायासै। नोंथांमोना गोसो गुदुं जाय गोसो गुदुं नुनानै नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। आंनि लोगोनि थांखिनि हाबामोन आरोना, बेवहायो गाव रिसेपसनमोन, हाबाया सानसेनिनो जानाय आरो माबानायमोन आरो रिसेपसनमोन आरो, बेखायनो जोङो लोगो हिसाबै थांबाय, गावबो ब्रा ब्रा लिंहरबाय थानायखाय। स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो जोबजासे। जोङो दायो ओंखारबोबाय आरो हाबानिफ्राय। स' लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। लाभ इउ अल। जाय आंनि चेनेलाव गोदान, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक एन्ड शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय, जाहाथे आंबो नोंथांमोननि सापर्ट मोननानै आवगायलांनो हायो। स' थेंक इउ अल, लाभ इउ।